स्टाफ आरो गासिबो गार्जेननि खामानिखौ मान होनानै आरो दिनैनि दिनजों लोब्बा लानानै आरो जोंनि गासिबो आंनिनो आंगो लोगोफोर गासिबो एसएसएलसि एग्जामाव साफ्रोमबो मोजाङै पारसेन्ट लानाय आंनि लोगोफोरखौ मान होनानै दिनैनि आंनि माखासे बुंनो गोनां एबा सारमोना खाबु होनायलाय आंनि बुंनो नागिरनायखौ आं आवगायनो सानबाय आरो मेममोनखौ आं मान होनानै बयखौबो खुलुमहरनायखौ बावग्रोनाय जाबाय। दा आङो आंनि बे एसएसएलसि आनजाद जेनाखि 2023 मायथाइनिफ्राय 24 मायथाइसिमाव सोलिदोंमोन जोंनि फरायनाय आरो बेयावहाय आङो पारसेन्ट लानो हादों 86 जौखोन्दो 86 ग्रोब मोनदों आङो मार्कआ 516 600नि गेजेराव। दा आङो बे पारसेन्ट मोननायजों आङो आरोबाव इयुनावबो मोजाङै नाजानो थांखि लादों जिखिनि बे दानि समावहाय आं एसएसएलसि एग्जामावहाय जेसेबां पारसेन्ट मोनदों बे आंनि मोनसे आगान बारायनाय होननानै आं सानना लायो जाहाथे जोङो इयुनाव दावगालांनो थाखाय मोनसे नङा मोनसे स्टेप बारायलांबाय थानांगौ बे खोन्दो खोन्दो जोङो थांबाय थानानैसो इयुनाव साक्सेस जानो हायो। दा बेनिखायनो आङो बेखौहाय मोनसे आंनि आगान बारायनाय होननानै साननानै लायो मानोना आङो उन्दै समनिफ्राय फरायबोनानै जिखिनि 10 थाखोखौ उथ्रिनो हायो अब्ला बयबो मानसि एबा गार्जेन एबा साफ्रोमबो जोंनि समाजाव थानाय सुबुंफोरा मोनसे आगान बारायबाय होननानै साननानै लायो। दा आंनि बे बुंनाय एबा जिखिनि आं पारसेन्ट मोनदोंमोन बेजों आङो एसेबाबो गोजोननाय दं जिखुनु आङो बे पारसेन्ट मोननाया आंनि इयुनाव फरायनायाव मोजांसिन खाबु होयो जेब्लानाखि जोङो मोजां पारसेन्ट लायो एबा बिदिनो मोजाङै फरायलाङोब्ला बयजोंबो मान होजायो। बेनि थाखायनो साफ्रोमबो आंनि इयुन लोगो फरायसाफोर साफ्रोमखौबो आंनि इयुनाव मोजां फरायलांजानो खावलायदों जाहाथे जोंनि बांसिन मोनो आरो जोंनि समाज एबा जोंनि स्कुल आरो जोंनि जिदाइननिजों लोब्बा लानानै जिखिनि जोंनि बर' बिजों बेखौ जौगानायाव हेफाजाब होयो। दा आङो आंनि दानि समावहाय सुंद' बिबुंथि सानजौफु समजों लोब्बा लानानै बुंनायखौहाय साफ्रोमबो फरायसाफोरा गोसोआव ला जाहाथे जोङो आरोबाव जोंनि बर' बिजोंखौ जौगासिन होनो हाथों आरो इयुनाव जों आरोबाव मोजाङै फरायलांनानै जोंनि हालाम जोंनि समाज आरो जोंनि स्कुलखौ नाम खालामनानै जाहाथे जों इयुनाव सासे आथिङाव गसंथानो हाथों। दा साफ्रोमखौबो आं बेखौनो गुरै खावलायो जाहाथे फरायनायाव बयबो गोसो हो जाहाथे जोंनि बर' समाज एबा जोंनि बर' राव आरो साफ्रोमबो बर' सुबुंफोरखौ जोङो जौगाहोनांगौ। बेनि थाखायनो जोङो सिगांग्रो जोंनि माइन्डआव थानांगोन जोङो जोंनि बर' सोलोंथाइ लानानै जोङो मोजां फरायनांगौ बेखौहाय जोङो गावनि माइन्डआव सेट खालामना लाग्रोनांगोन होमबासो जोङो मोजाङै फरायलांनानै जोंनि एमआव गसंथाहैनो हागोन। दा बे सानजौफु समाव आङो साफ्रोमबो फोरोंगिरि स्टाफ मान होजाथाव मेम आरो साफ्रोमखौबो मान होनानै गार्जेन नोंथांमोनहा बयबो सानजौफु गोसायाव जोंनि बे सारमोननि बरायनाय हाबाफारियाव नुजाथि फैनो हानायखौ आंबो गाहाम हामलायनाय जासिबाय आरो बे आंनि बे सानजौफु समावहाय आंनि बे बुंनाय ससे बिबुंथिखौ आङो बेयावनो फोजोबबाय होननानै दोनथ'बाय। गोजोन्थों।